जोंनि खावलायनाया जाहैबाय जोंनि बे भारतनाव जोंहाबो मोन्थाय दंखायो। बे हाखौ मोननो थाखाय जोंहाबो मोन्थाय दङ। दा जोङो बेयावनो थागोन। जोंबो आसा खालामो सरकारनिसिम जोंबो आसा खालामो जाहाथे बे हाखौ जोंनो होयो। गथ' गथाय लानानै दाख्लैयो न' थुख्लायनानै थांबाय। दा गथ' गथायफ्रा गोबां खस्थ' मोनबाय। बे गुसु गोजां बोथोरनि समावहाय जि थोआ, दा तेरपाल गैला, गोबांथार खस्थ' मोनबाय। बिमाफोर बिब'फोर गासैबो बे गुसु हरावहाय अबाव थागोन अबाव मागोन दाबो न'बो थिग गैया। दा गोदाव सोराव जानानै दङ। दानो जोङो बे जोंहा बे बिटिआरनि माबायावहाय जोंहाबो बे बड'लेण्डनि जोंहाबो बर' नागरिक जानानै जोंहाबो मोन्थाय दङ। जोंहा बेवहाय थांनानै थानायनि थाखाय जोंहाबो मोन्थाय दङ। गुबुन जाथिफ्रा थांनानै थानो मोनदोंब्ला हामदोंब्ला जों मानो मोना? जोंहा मोन्थाय दङ। जोंनि दा थासारिफ्राथ' जोङो थांनाय 30 तारिखआव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि न' बांफोरखौ सिफायनानै गालांबाय। बिनि उनाव जोंनि थासारिफ्रा गोदाव सोराव आलाय आथानि जानानै दं। सोरबा गांनाय उखैनायजों भुगिनानै दं, सोरबा लोमजानानैबो भुगिनानै दङ। जोंनि गेजेराव जोंनि बर' फिसाफ्रा गोबांथार बेबायदि थांनाय 30 तारिखआवथ' जोंनि गथ'फ्रा गोबानाय खिनाय बेबादिबो जादों। दा बेयाव जोङो गोदाव सोराव जानाय हिसाबै जोंनि बिटिसि सरकारनाव जों खावलायनो सानदों जोंनो बे जायगाखौ होयोब्ला जोङो मोजां मोनगौमोन। जोंनि बिटिसि सरकार फेरेंगा सार बिथांखौ जोङो खावलायदों बिथाङा जोंनो बे जायगाखौ होनांगौ। जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो डिमान्ड खालामो सारनाव। जों बिथांखौ खावलायदों बिथाङा जोंनो बे हाखौ जेन' होयोब्ला जों बिथांनिनो जों फिसाफोर जानानै जों बिथांखौनो जों सापर्ट खालामगोन। दा बिथाङा जोंनो बे हाखौ जोंनो होथारनांगोन। आरो जाय एफआरसि कमिटियाव जायफ्रा हाबाखै बा सोजायाखै रेभिनिउआवहाय, दा बेवहाय ड्रेन जावदों होननानै जोङो खोनादों आरो जोङो नुनो मोन्दों JCB लाबोनानै ड्रेनखौहाय जावगासिनो दं। बिथाङा बे ड्रेनखौबो जावालासे जे जोंनो आगुआव खोन्थाखानाय जे बे दंग'खौ जोंनो बर्डार हिसाबै बिथाङा जोंनि गावबुराफोरनो खोन्थादोंमोन। दा बेबादिनो बिथाङा मावगोन। जोंनिखौबो जेन रेभिनिउआवहाय सोफागोन। आङो फेरेंगा सारनिसिम खावलायबाय आरो जोंनि बिटिआरनि बेबादि जोंनि प्रमद सारनिसिमबो आङो खावलायदों बिथांनियावबो बिथाङा जोंनो बे बर'नि बिसाफोरनि गाबख्रावनायखौ अनखांनायजों जोंनो जे बे ओनसोलनि जेसेबां जोंनि बर' बिमा फिसाफोर गाबख्रावबाय जे बेबादि नासयजानायनि गेजेरजों एबा एभिक्सन खालामनायनि गेजेरजों, दा नोंथांमोना मिथिहैबाय जानो हागौ, नोंथांमोना नुबाय जानो हागौ। दा जोंनि खावलायनायखौ नोंथांमोना खोनासंनांगोन। जोंबो नोंसिनिनो बर' फिसा, जोंबो नोंथांमोननि बर' बिमाफोर जानानै जोङो खावलायनो सानदों जोंनो बे रिजार्भ ओनसोलाव जोङो हाबनानै थानाय बे जायगाखौ नोंथाङा जोंनो होनांगोन। जोङो बेखौ डिमान्ड खालामदों आरो जोङो सारनियाव खावलायदों नोंथाङा जोंखौ अननायनि गेजेरजों बेयावनो थानो थाखाय जोंनो सुजुग आरो सुबिदाखौ होगोन। जोङो बेखौ फोथायदों आरो खावलायदों। जोंनि जेसेबां दुखुथिया ना गरिब बिसाफोर गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बेयाव फैदों। दिनै मोनसे जायगानिल' नङा, सा खोला सानजा सोनाब गोबां दुखुथिया बर' फिसाफ्रा जोंनिया गोदोनिफ्रायनो बेबादि गोदाव सोराव जाबोनाय जोङो मोनसे बर' हारि। जोङो गेदेमा मुङाव जोङो गेदेमा बर' हारि होननानै जोंनि बर'आव मिथिगौ। नाथाय जोंनि बर' हारिया दिनै गावस्रा गावस्रि गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों थैनानै दङ। दिनै जोङो गोबां मानसिया दैजों हा खुरखा जानानै सोरबाया बेबादिनो बायदि रोखोम गुबुन हादरफ्राव दङमोन, गुबुन जायगा गोजान गोजानाव दंमोन। दिनै आदियारिफोर मावनानै जानानै दंमोन पाहारिया जायगाफ्राव। बिथांमोना दा बिनिफ्राय ओंखारबोनानै बे रिजार्भ ओनसोलखौ दखल खालामफैदों। जोंबो बर' फिसाखाय बे हाखौ मोनगोन, जोंबो थानो मोनगोन, बे आसा आरो मिजिं आरो बे थांखिखौ लानानै बे जायगायाव दखल खालामनानै खामिनानै दं। बेनिखायनो प्रमद सार आरो फेरेंगा सार नोंथांमोना जोंनो सुजुग सुबिदा होनांगोन आरो जोंखौ अननायनि गेजेरजों नाहरनांगोन। जोंबो बर'नि थैनि फिसाफोर, जोंबो दिनै बै हान्जा सुरना एबा दावहानि थिलियाव जोंबो बारसोमनाय बिमाफोर, गासैबो रायजो राजा जोंनि गेजेराव दुखु मोननाय बिमाफोरखौ नांगौ बादि सुबिदा रोखोम होनानै जोंखौ बेयावनो थानो होगोन होननानै आङो सारमोननिसिम खावलायनाय जाबाय। दा आंनि दुखु गोनां बेबादि एभिक्सन खालामजानाय दुखु प्रकासखौ आङो जोबथा दुखु मोनदों। मानो होनोब्ला दिनै जोङो दुखुथिया दुखु गोनां बर' फिसाफोर जानानै जोङो जेरावखि थाङा जों गावबा गाव इसोरखौ जोंनि उनजों जोंनि सिगांजों जों लांफायो। नाथाय बेयाव गोबां दुखुनांथाव
जोङो बेयावहाय गोबां सुबुंफोरनि थाखाय भगबानाव नङाबा इसोरनाव जों आर'ज गाबोमोन, नाथाय बेखौ दंस' खालामनायाव जों एसे दुखु मोननानै गोबां जों सारनिसिम जों सारखौ सोंखारिहरनाय जाबाय। दा जोंनि सोंखारिनायखौ दुखु मोनालाबा नोंथाङा अननायजों आरो जोंखौ नायफिनो आरो जोंनो बेबायदि थानायनि राहाफोरखौ होयो। जोंनि अन्थाव बाथाव जोंनि फिसाफ्रा दिनै आलाय-आथानि, जोंहा दै अरनिबो जोंहा सुबिदा गैया। बे जायगायाव 1 किल'मिटारनिबो बेसेबांबा एबा गोजान जों दै रोगानानै जायो। जोंनि फिसायफ्रा फोथारनि खामानि मावनो ना बिसिफिनो दै रोगानानै लोंहोनो, बेबादि अबस्था दिनै जोंनि बिमाफ्रा मुसि गैया दै अर गैयैनि थाखाय। अब्ला सारमोना बेफोरखौ अनखांनायजों जोंनो सुबिदा खालामनानै होगोन। दा आङो बेखौ खावलायदों।